फिल्माव मा एक्टिं खालामनाय बेखौ माबा मोनसे सर्ट बुंनो हागोन नामा? मा होनोमोनलाय आंखौथ' मा होनो बयबो खदालसो होनना मिथियो जावख्लालाबायग्रा आरोना। खुलुमबाय, दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। आङो आबसुनि कनफारेन्सआव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आङो सोरखौ लोगो मोनहैयो नोंथांमोना नायलांबाय थादो। थ' आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेयावनो। लेट्स गो। नै जोंखौ ड्राइभारा आन्टिया लांगासिनो दङ मिटिंआव। जोबोद बिउटिफुलखा आन्टिया। माबा जाबाय थादों। Hello? Oh iya, kiba. Finally आङो आबसुनि मिटिंआव सफैबाय, नायलांबाय थादो। बुहुत बुरजा मानसिफोर फैदोंमोन मिटिंआव। नै आं दायो गेटखौ मोनबाय। नै जोबोद समायना डेक'रेसन खालामदों गेटखौबो। नै वाव, जोबोद बुरजा मानसिफोर जादों। नै आङो दायो डेक'रेसनफोरखौ नायथिंगासिनो दङ। नै आङो दायो एक्जिबिसनाव थांगासिनो दङ। दायो जों थांबाय थादों, जोबोद गोजान मेंलायलायबाय आंखौ थाबायनानै। जा हाजार मानसिफोर हायखादों। नोंथांमोना आं देखायनो, नोंथांमोना नायनो हागोन। एक्जिबिसनाव हाबनो थाखाय लाइन जानासो हाबनाङो। नै जोबोद बुरजा मानसिफोरा लाइन जानांदों। बिराद गोबाव लाइन जानांदों, गोलावखा लाइनानो। नै नोंथांमोना नायनो हागोन लाइनखौनो। आंबो गेजेर हाबख'ना होबाय थादोंलै। नै टिक्लुक्लु नुथारदों आंखौ। ये भैया दर्द के लिए, पेट की दर्द के लिए, कोई भी पेट में दर्द होने से इसको खाने के बाद ठीक होगा। ठीक होता है। क्या नाम है इसका? नागफल है। नागफल बोलते हैं। नागफल 12 साल में एक दस में एक ही फल होता है। लांगा खोनो मोनबाय आङो। बेयावहाय गोदो गोदायनि बर'नि नेरसोनथिखौ देखायदों। बियो खप्रा न', आरो बियो अखं न', आरो बियो इसिं न'। नै नोंथांमोना नायनो हागोन इसिं न'खौ। आरो इयो बाख्रि, माइ दोनग्रा बाख्रि। नै ओमफ्राय बेयाव सिजु गुदियाव बिथांमोना खुलुमदों आरो आनान गसाइखौ। नै नोंथांमोना नायनो हागोन। न'न'आबो खुलुमदों आनान गसाइखौ। आरो बियो बर'नि जि दानायखौ देखायदों। नै जोबोद मोजां। नै बेयाव बेदर हारि सावदों हनै। बियो बर'नि खाना आरो माने जाग्रा। नै जोबोद गोथाव नुखादों। आंनाथ' खुदै गलायलायनायमोन। नम हनै लाथा, नाथु, अमा बेदर, दाउ बेदर सावदों। नै बेयावबो सावदों। जोबोद मेरलामोन सावनायानो। बियो अमा खोमा। नै खांख्राइ, जोबोद गोथाव नुखादोंहाय। आंनाथ' खुदैयानो थबथिंलायबायमोन। आङो चिकेन चावमिन जादों। आब'मोना आंनि साबस्क्राइबार आरो आं लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। नै आगैयाबो आंजों फट' खेबजादों, आंनि साबस्क्राइबार आरो। थेंक इउ आगै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। आरो आन्टिखौबो थेंक इउ होननो सानदों, आन्टियाबो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। फाइनालि आं दिनै दादाखौ लोगो मोनबाय। दादाया माबा मोनसे आंनि इउटुब चेनेलाव बुंनो हागोन। मा होनोमोनलाय
Kennocha नानिखौ लोगो मोनबाय बिराद गोबावसिममोन मबाइलावल' कन्टेक्ट मोनो आरोना ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय रौतानि एबसुनि कनफारेन्सआव ओमफ्राय नानिखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय नानिनि भिडिअखौ नायबाय थायो ओमफ्राय बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय बयबो सापर्ट खालामदो नानिया मा होनोमोनलाय जाहाथे इयुनाव सासे इउटुबनि गेजेरजोंबो केरियारखौ बानायनो हायो नालाय ओमफ्राय केरियारखौ बानायनानै लानो हाथों ओमफ्राय मा होनो फरायनायखौ लांफाबाय थादो ओमफ्राय इउटुबनि थाखायल' नांथाबबाय थानो नाङा आरोना लेखाबो फरायनानै बुरजा गिदिर मानसि जा ओमफ्राय इउटुबखौबो मावलांबाय था एग्जामफोर दंबा बारा इउज खालामनो नाङा ओमफ्राय मबाइलखौ बारा बाहायनो नाङा ओमफ्राय जेब्ला देनां मेट्रिक पास जाखाङो अब्ला एसे बानायनो हागोन आरोना दाबो बानायबाय था समखौ मिलायो आरोना हागोन ओमफ्राय बेखौनो खावलायबाय बयबो नानिखौ सापर्ट खालाम नानि चेनेलखौ लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दादाया नोंनि फिल्माव मा एक्टिं खालामनाय बेखौ माबा मोनसे सर्ट बुंनो हागोन नामा मा होनोमोनलाय आंखौथ' मा होनो बयबो खदालसो होनना मिथियो जावख्लावला बायग्रा आरोना ओमफ्राय मा होनो आगैया डाइलग होनो थिनदों ओमफ्राय मोनसे डाइलग होनोसै आङो फिल्मनिखौनो आरोना आं लकेल दावदैयाव फेमास जादोंमोन नालाय लकेल दावदै होनबाय जेनेबा दानाथ' सेंग्राफ्रा बिराद गाज्रि थायोना बाइक सालायो मायो ओमफ्राय एक्सिडेन्ट जानानै आथिं आखाइ बायो सोरबा गोरिबफोरना बिमा बिफाया हा हुखौ फाननानै माबाखौ मा होनोमोनलाय आथिं आखाइ बायोबा फाहामनांगौ जायो नालाय ओमफ्राय इयाव मोनसे डाइलग होनो आरोना हाब बाजै माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबाय आरोना ओमफ्राय बिबाजै आंखौ सोबाबाय नालाय मा होननाय जाखो बेलाय दाउला मा होननाय जाखो होनना थाव सोबाबाय आरोना आंना ओमफ्राय बिदि नङाब्रा बाजै बिदि नङा नोंनि सना रुफाखौसो नोंनि सना रुफा फाननायखौसो नागिरदों होनना बुंबाय आरोना थारमाने ओरैबायदि जादों आरो बेयाव माने डाबल मिनिं आरोना बियो रायलायनाय डाइलगा आरो ओमफ्राय ओरैबायदि जादों बेयाव खोथाया माने बेनाबो फिसालाया केटिएम बाइक बिनानै सालायनानै एक्सिडेन्ट जादोंमोन नालाय आथिं बायदोंमोन ओमफ्राय गोरिब नालाय न'खराव सना रुफाखौनो फाननानै बिमाया मा होनो बिनि आथिं बायनायखौ फाहामदों आरोना ओंखायनो बेयाव बेबायदि डाइलग होदों आरो जाबाय औ वेलकाम दिनै दादाखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय दादाया आंखौ लोगो मोननानै मोजां मोनदोंना मोनाखै मोजां मोनबाय बहुत मोजां मोनबाय आङो आंबो दादानि डाइलगखौबो खोनासंनानै जोबोद मोजां मोनबाय थेंक इउ वेलकाम जायाना नामा जेरै खदाल बेबायदिनो जा जावखो बुंनो रोंखायो खदाल बायदि खदाला जेरै हाफोरखौ जावखोयो बेबायदिनो जावख'सोयो बुंनायफोरा आङो मिनिनायानो उदै साजोबस्रायो बिनि कमेडि खालामनायफोरखौ नोंथांमोनाबो दावदै गला फिल्मखौ नायनो हागोन जोबोद इन्टारेस्टिं नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन आं जोबोद मोजां मोनो दावदै गला फिल्मा आंनि फेभरेट नोंथांमोना थांदो नायहैदो बे ससमा गोसोम लानाय दादायाबो एक्टर आरो फार्स्ट आब' गेम स्ट्रिटआव शुट खालामदोंमोन आङो आब'खौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय आब'हा रियेल नामा मा My name is Nizira Hanwari. ओमफ्राय नोङो इउटुबाव मानो नाफाथि लायो आङो मानसिफ्रा आंखौ नाफाथियाव सिनायो नालाय ओंखायनो नाफाथि लानो होननायखाय लाबाय आं ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलाव माबा मोनसे बुंनानै होदो मा नाम मोनलाय चेनेलनि नामा केन'चा दैमारि केन'चा नोंथांमोनाबो जोंहा बे केन'चा किउटिनि माबाखौहाय इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब लाइक खालामना होबानो जाबाय सापर्ट हो हाजासे आंनि साबस्क्राइबारफोर जाय नायदों केन'चाया जा किउटखा रियेलावहाय जा मोजांखौ जि किउटखा जा नैबेबो आब' नाफाथिनि इउटुब चेनेल थायो आरो आब' नोंनि रियेल नामा आंनि मुङा मनिका हाज'वारि ओमफ्राय आं आगै बेखौ बिराद नायखायो आरो आङो केन'चा दैमारि ना केन'चा दैमारि सिंगार गोजाना नोङो मेथाइबो खनो बिदिनो भिडिअफोरबो दिहुनो नोंनि चेनेलावनो फैखायो दाना ओमफ्राय मोजां मोनो आरो आं आगैखौ बिराद किउटथार आरो आब'आबो जोबोद किउट आयौ आं किउट नङा मोजां मोनदों आरो लोगो मोननानै ओमफ्राय जि अनथावथाव लांनोसो लुगैबाय आं मानसिखौनो ओमफ्राय दासो फैखादों दा नोंसोरो दहाय गोबाव जाबाय ओमफ्राय मा ओमफ्राय मिउजिक भिडिअफोर बानायबावगोन नामा एगजाम खाथि जाबाय एगजाम खाथि ना दे आंबो लानाय जाबा नोंबो लानो हागौ दे दे थेंक इउ खालामना होबानो जाबाय आरो अननानै रायजोफोरा आं मा होनगोन आंखौ सिनायखाया चेनेलबो गैया नालाय ओरैनो जास्ट बिनि बिनानावनि चेनेलाव मालाबा
बिनानावाबो जा सिनायो बिनानाव चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो जोंनि जा बेसेबां फेन दङ जोङो जायखौ नाफाथि आरो फान्थावस्रि मिथियो आङो बिदों आब'दोंनो थाबायगासिनो दङ आब'जों आंजों दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनलायदों नै आब'आबो जा समायनाखा नायबाबो नायख' हायाखै आङो आब'खौ आरो नै दादा मोनाना आब' नाफाथिनि खिथु खिथु थांबाय थादों नै बियो आलासि जिरायग्रा रुम जोबोद मोजां साजायदों आलासि जिरायग्रा रुमखौ टिभिबो दोंलायलायो ओइ नै बोरमा बेदरजों जा गोथाव जागासिनो दङ नै जा टेस्टि जाखानायमोन बोरमा बेदरा आरो नोंथांमोना लुगैनाङा दै दा प्रेक्टिकेला गिरगायबाय थादों नायबाय थादों दादा प्रेक्टिकेलनि जोबोद गिदिर फेन Annual Conference Kennocha Daimari ABSUनि मोनसे समायना बिराद गोजोननाय मोनदों आरो नैबे नानिखौ आङो इउटुबाव नायबाय थाखायो आं साबस्क्राइब खालामदों चेनेलखौ I have already subscribed your channel okay दा नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना हो नानिखौ नानिनि चेनेलखौ आरोखि गोबां साबस्क्राइबार दंखायो बेना आरो बांसिननिफ्राय बांसिन भिउ जाथों साबस्क्राइबार बारायथों थेंक इउ आब'मोनाबो आंनि साबस्क्राइबार आंखौ लोगो मोननानै फट' खेबबाय आरो जोबोद अनबाय थेंक इउ स' माच आङो दिनैहाय दादा प्रेक्टिकेल आरो दादा खदाल आरो आब' फान्थावस्रि मोनखौबो लोगो मोनबाय लोगो मोननानै आङो आंनि गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आङो आंनि साबस्क्राइबारफोरखौबो लोगो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो आरोबाव आं खेबसे बुंनो नागिरदों जल्दी 100K खालामनानै होदो जाहा मामाखौ आं देखायथारगोन ओमफ्रायो आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय I love you all